लोगोफोर माथो सान्दुं गोसाथारनो ओमफ्राय आङो दिनै रायजोआव माने दिनै सानडे ना दिनै रायजोआव खामानि मावनो लेंदों माने रायजोआव गय बागान दं नालाय एसे बुरजायैनो दङ दा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन ओमफ्राय आङो दायो हाग्रा एवनो थाखाय आङो सिखा खुंखाय लाबाय ओमफ्राय सिखा खुंखायखौ एसे गोबौ जानाय बायदि आं उननानै लाबाय ओमफ्राय रायजोफ्रा थांगासिनो आरो गय बागानाव थांगासिनो दायो आङो थांबाय थानोसै नोंथांमोना दा आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो जोंनि गामियाव रायजोफ्रा बेसे बुरजा दं बेसे साबेसे दङ साबेसे ओंखारगोन दा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन आरो नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो दा आङो हाग्राखौ बेसे बुरजा एवनो हायो नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो ओमफ्राय दायो रायजोफ्रा थांगासिनो साफा सानै माने जायगायाव जमा जाहैगासिनो ओमफ्राय आंबो दायो थांबाय थानोसै गय बागाना एसे बुरजायैनो दङ हाग्रायाथ' एसे बुरजायैनो दङ दा हाग्रा एवनायाव माबाफोर मोननो हागौ खोमा जाग्रा लोंग्रा माने बिदिनो सेसा नेवलायफोर मोनलाबायनो हागौ दा नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो आंना नै सिखा खुंखाया उननानै लाबोबाय आं एसे बुंनाय बादियै दा रायजोफ्रा हनै थांगासिनो माखासे सिखा खुंखाय लायै दायो थुदो थांबाय थानोसै जायगासिम माब्ला सहैयो आङो थाबायगासिनोसो नै ओमफ्राय जोंनिफ्राय 300 मिटारसो गोजान जायो खोमा ओमफ्राय आं दायो थाबायगासिनो माने गामिनि एल पि स्कुलाव आरो दायो थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो थुदो बिदिब्ला थांबाय थानोसै थांबाय थानायजों लोगोसे जोंनि गामिनि सिनारिखौबो एसे नायलांफाबानो जाबाय आरो आं दिन्थिनो नाजानोसै थुदो बिदिब्ला नायलांदो गैयाबा माबा भिन्दि जहलसो ए बेदर गैया ए नै आङो दायो फैनानै जोंनि गामिनि एल पि स्कुल मोनफैबायानो नायलांबाय थादो ओमफ्राय बेहाय बेसेबांबा गिदिर फाख्रि बिफां दं आरोना नै बैनो फाख्रि बिफाङा दायो नै रायजोफ्रा जमा जाजोब्बाय रायजोफ्रा नै मोनफैबाय नै जोंनि गामिनि एल पि स्कुला नायना लादो एसे बेहाय जोंनि गामिनि नाम लिरनाय दंमोन आरो दा बेखौ क्लिन खालामफिनबाय ओमफ्राय बेखौ साफायफिनसिगोन आरो लिरफिनसिगोन मा खालामदों बाबु मा ओंख्रि जाया थाइगिर ना नै जोंना सोर बेलाय मानसिफ्रा बेस्थ'रा मा फनल' गासिबो दे ओमफ्राय बेहाय मा लिरनाय दं नै एल पि स्कुलाव मा लिरनाय थायोथाय नै दायो रायजोफ्रा फैजोबनाय जायाखै दा दसे उनाव फैजोबब्ला जोङो खामानिखौ मावसिगोन आरो हाग्राखौ नायना लादो नै बेसेबां गिदिर एवनांगौआ दिनैना गिलु बालुखा एकदम मानसिनिफ्राय जौसिनखाना हाग्रायानो नै आयौ फाग्लासो नै बाबारे गिलु बालुखा नै हाग्रा एवनांगौआ बेखौ सेस एवजोबनांगौ जों लागोनि गिलु बालु गय बागान हाग्रा एवनाया जागायजेनबायबो नै फाग्लासोखा नै मानसिनिफ्राय गोजौसिनखा हाग्रायानो गिलु बालुखा नै दा एवनोसै आंना फारिया नै आयौ गिलु बालुखा एवनांसिगौ आरो बाबारे अबायथो आंना जायगायालाय हर जायगा गैला हा बेयावनो एवनोसै लासैनो दा एवनोसै आं हाग्राखौ नै ओरै फैदो ओरैनिफ्राय ससे एवबोनो हाबाय नै आरो दंबावो लामनो दाबो जेबोआनो जायाखै नै नाहरनो हागोन रिउखा दा फाग्लासो नै हाग्राया गिलु बालुखा मानसिनिफ्राय जौसिनखा एवनो हाला नामा नोंलाय दाबो गेजेर नालाय माथो हाग्रा एवनाया लायनानै नोगोर गोलावखा नै एकदमबारे
ओरै एवगासिनो थमलेट 25 बिगानिबो बारा एवै गेजेर नांबाय जोंनि हाग्रा एवनाया नांबाय फुराबो एवना मावनांगौ नै ओरैसिम दंबावो गय बागानजों बियो दाथ' आंना मोजां जाजोबथारबाय सावरि होदों आं सावरि जाय आंखौ लागोन बे लाखि जाखागोन सेंग्रासो दाथार दाद नै बिखा फांदां आंना एकलाय सोरबाफोर दङबा सावरिजों गावनि सावरिसो ए ओइ लाम दङ गय बागाना दे एवना हो आंना फारिया नैबेनोमोन आं बिराद आंनाथ' खरा एवाबा जाखाया फुल स्पिड एवखायो आं नै हरै दंबावो हरै माखासे एवदों जोंनि रायजोफ्रा गासै 74 जन दङ दा बे 74 जनबो दंजोबना गैया मिथिया दंजोबो खोमा दा बुरजा नुदों माथो एवना हो दा नै हाग्रा एवनाया एवै गेजेर नांबाय ओमफ्राय दायो दसे जिरायथ'नोसै दै लोंग्रोनोसै दै लोंहैग्रोसै दै दै लोंहैग्रोसै जों दायो जानो हाग्राया दंबावो नै ओरैजाय एवबावनांगौ ओरै एवखाङाखै दाबो ओरै सेस गय बागान जोब आरो बे नै दै लोंग्रोसै दै लोंखांबाय जों दायो ओमफ्राय जों दा दसे जिरायथ'नोसै नै दसे जिरायनानै खामानिखौ जुगायफिननो नागिरबाय नै एवफिनसिगोन माखासे हाबावाखै नै एवग्राफ्रा एवगासिनो आयौ हाग्राया हले दंबावोसो बिसिना फारिया जोंना हले फारिया जोबखाबायलै मिथिला जोंहा जोंनि फारिखौ एवखांबाय बैनिफ्राय रोमै एवबोबाय नै एवबै दायो कमप्लिट माने हाजोब्बाय आरो ओमफ्राय ओरैजाय सैसे दंबावो बेखौ दा एवनो थांसै दंबावो एवखांनो थारनोसै नै लोगोफोर बारा गोबाव गैथारला आरो ना हाथारनोसै बेखौ सैसे एवब्लानो जोब्बाय आरो ओरै दंबावो बैसिम दंबावो आरो आयौ हाग्रायाबो जि गोजौखा नै लोगोफोर जोंनि गामिनि रायजोफोरनि हाग्रा एवनायखौ नायदो नै ओरै बुरजाथार जोंना रायजोफ्रा एवगासिनो रायजोनि गय बागान आरोना बियो 30-35 बिगानिबो बारा जागोन खोमा ओइ नेवलाय नाखै आं दानखानासो माबादों नै लोगोफोर दहाय माबा माबि मोनगोन होननाया नै मोनबाय फाइनालि नै मा बुस्थु बेलाय दा नेवलाय मोनबाय नै नेवलाय दानना नांबोदों दा एसे बिथावबाय सारा नेवलाय मोनबाय नै दायो लाबालाय थिखोनाय नै बुथारलाय थिखोलाय लंलालायनो मा बुस्थु बे नेवलाय मोनबाय नै लोगोफोर हाग्रा एवनायाव नै वाव बरिया दा एवजाहैसिगोन मोनबाय आरो मोनमारबाय दहाय आं माबा माबि मोनगोन होननाया नै मोनबायानो
थानो हाबावगौ सावरि होसिले नै हाग्रा एवनायाव मा बुस्थु बेलाय अमा संग्रा मा फिसं बेलाय 20तासो दंदां नै मोनबावबाय प्लास्टिकआव सोयो जों बिदिखौ लानानै प्लास्टिकआव सोयो बिदिखौ जों प्लास्टिकआव सोयो औ लानानै औ जाजायोना जाजायो जों बेखौ जायो माबायदि मोनजायो गोथाव बे मिलौवो माजों जागोन नोंलाय एवनानै फ्राय आबगारिजों आबगारिजों थिगैनो दं एसेल'थारसै नै एवखांबायानो जोब्बाय बेल'सै दाथ' रायजोनि खामानि मावनाया जोब्बाय ओमफ्राय दायो रेजिस्टार होदों सोर दं सोर गैया एबसेन्ट प्रेजेन्ट माने एबसेन्टआ माने खना नांबाय आरो ओमफ्राय प्रेजेन्टआ प्रेजेन्ट जाय जाय एबसेन्ट बे एक्सट्राखौ खना होनांगौ जाहैबाय आरो रायजोआव नै दा एबसेन्ट प्रेजेन्ट माने रेजिस्टार होगासिनो ओमफ्राय रेजिस्टार होखांबा थांसै आरो जों ओइ दामला जागोन बे बोरै निउलाया सुनिरामनि इउटुबालाय बोरै जाखो निउलाया लाखुमादों बियो दा मोनजेबा जागोनसो बोरै निउलाया बोरै निउलाया दा दरनैसो जाहैनांगौ निउलायखौ रेजिस्टार होगासिनो नै रायजोआव बोरो रेजिस्टार होग्रायाव नै रेजिस्टार होग्राया जोब्बाय ओमफ्राय रेजिस्टारबो होखांबाय ओमफ्राय जों दा थांनायनि हाबाफारि गावबागाव जायो फाराफारि थांलायजोब्बाय आरो माखासे ओरै थांबाय ओमफ्राय माखासे ओरै थांबाय थानोसै आरो जा जोंनि न'आव सिन्देराव लादोंना थ' ओमफ्राय जों दा नै न'आव थांबाय थानोसै जों ओंखारबोबाय खामानि जोबनायखाय जों थांनोसै अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय टाटा